खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै जोङो दायो जोंनि खाथिनि मानासावहाय थांगासिनो, माने लोमजानाया हामनायनिफ्राय माने दायो न'आवनो दंगासिनो नालाय, लोमजानायनिफ्रायबो न'आवनो दंगासिनो नालाय। ओमफ्राय नै आंनि बोराया दिनैहाय लाबोबाय आरो बेरायनो, ओरैनो मोनाब्लिनि, बारा एसे मोनायाखैबो। टाइमा बेसेसो जाखोथाय? 4टा। दायो टाइमा 4टा जाबाय आरोना। ओमफ्राय जों दायो थांगासिनो मानासावहा मोनहैसिगोनानो आरोना। ओमफ्रायो नायलांदो नोंथांमोना। ओरैनोथ' मानासावहा खालामनाय बुहुत भिडिअ दं आंनियाव, नोंथांमोना नायदोंबाथाय नुखागोन। ओमफ्राय थेवबाबो माने आंनि बोराया बे मानासानो जोंनि खाथि जायो नालाय, बेरायनो होनना लाबोबाय आरो, लोमजानायनिफ्राय बेरायनायबो जायाखैमोन नालाय। नायलांदो नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ। थांगासिनो दायो नै सापात बागान मोनफैबाय जोङो। सापात बागान ना थिंजा नुनाय नङा माखासे, नै थिंजा केमेराखौ लानायबासो नुगोन, ओरै लानायबाय, ओरै लाबाथाय नुगोन आरो दाबो ना। नै सापात बागाना दायो जों थांगासिनो। आङो एसे माने लोमजागादों नालाय दासो, ओमफ्राय आङो जि जोमना फैखादों आरोना, सुइटारबो लाबोखादों, ओमफ्राय जिबो जोमखादों। नै जोंनि मानासनि सापात बागाना बेसे समायना ना। फट' लानांगौमोन इयाव, ओमफ्राय दा इयाव फट' लाबा जों मोनागोन ना बैथिंजा थांनो, जों जि जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों, दैमाथिंजा। नै दायो नैखिनियाव ओंखारबाय जोङो। ओमफ्रायो नै जि मोजांखा, गोदान गोदान बानायगासिनो। ओमफ्रायो बेखिनियाव थाथ'बाय जोङो। नै बोराया एसे फन फैना होनानै मोनफैखाबायानो जोङो। बोराया एसे फन मोनसे फैनानै ओंखारबाय आरोना। नै जों बेखिनियाव, जोंथ' बै आवगायाव बै आगोलनि खिनियावसो थांनो नागिरदों जोङो। फैबाथाय मालाबा बेखिनियावनो माने जानाय लोंनाय लाबोबा जायो आरोना। ओमफ्राय बेखिनियावनो थांनो नागिरदों जोङो। जि दावराव रायलायखायो हारसिंनो बोराया। ओमफ्राय नै गोदान बानायदों बेयावहा, नै बिथिंजा फुल गायदों, माबा माबि। थांबाय थानोसै जोङो, फैद'। गाखोनि बुरि बायदि जि गावलुब जोमना फैनांबाय आङो लोमजानायनिफ्राय। गोदान खुलिदों नामा इखो? फुरा लाइट होजोबदों। दायो जोङो मोनफैबाय। ओमफ्राय नै आंना बोरायाबो गोजांबायनो, गानबाय, नै लाबोखादोंमोन नालाय बेगाव सोनानै। मोनागोन होनना मिथिखानानै लाबोखादों जोङो। आंहाथ' जि जोमना फैखादों न'निफ्रायनो। ओमफ्राय नै बेयो गोदान मा रेस्टुरेन्ट मा खामायोना गोदान, फुरा साजाय, जानाय लोंनाय मोनगोन आरो बेयाव। नै जिखुनु जानाय माबा माबि मोनबाय आरो इयाव। मोजाङानो नुदोंना साजायनायफोरखौ, गोदान बानायनाय। जाजोबाखैनो ना, गोदानसो। दाख्लि आं लोमजाथ'यैयाव बै साननैसो सिगाङाव फैनायाव बिदि नङामोन ना, एख' खालामथ'वाखैमोन ना। दा बे साननैसोआवसो बानायदों खोमा गोदान। जायगाफोरखौ खिन्थु साफा खालामखाबाय दंमोन ना। डिसेम्बर जानुवारियाव कमप्लिट जाहैगोन। मानसि फैनाय जाबायानो दायो। दिनै माबा दा नभेम्बर ना, दा मानसि फैनाय जाबायानो। ओमफ्राय बै सिंनिखौ देखायहरनो र' आङो। बेयाव दखान बानायबायानो आरोना। इयाव माबा मा होनो, दा डिसेम्बरनि लास्टआव मानसिफोरा बुहुद फैयो नालाय बेरायनो, पिकनिक जानो जोंनि मानासावहा। ओमफ्राय दायो नैबेयाव दखान आरि होबायानो आरोना, गंनै गंथाम होबायानो ना दखानखौ बेयावहा। बुहुद मानसि दं नै मोनाबाबो दाबो। मानासाव मानसिफोर बेरायनो फैनाय जोबनोनो थाङा आरोना जोंनि मानासावहा। आं देखायहरनो र' उनथिंजा दखानफोर बहायबायानो इयावहा। नै मानसिफोरबो दंसोगारो नै दैमा गुरियावनो आरोना, दैमा खाथियावनो। नै गारिफोरबो दङ, बुहुद मानसि दङ आरो मोनाब्लिनि बेरायनो फैनाय मानाय थासोयो नालाय। ओमफ्राय बिथिंजा आंनि बोराय दङ, बिथिंजा नै फुरा समायना। मोनाबायबो। ओइथिं सिङाव हाबैगोन। हाबैला फै।
नुखादोंना साजायनायफोरखौ बरिया नुखादों मालाबानो चेन्ज खालामबाय आरोना जों साननैसो फैथ'यैयावनो सोलायनानै थाजोब्बाय जि मोजां नुखादोंना माबायावहा मा होनो केमेरायावहा इमानके मोजां नुवाखै खिन्थु अरिजिनेलाव बिराद मोजां नुदों आरोना लाइटफोर जोंनायफोरखौ इसे मोनाबावबा साबसिन नुगोन आरोना ओं इसे माबा दंना साना इसे दंबावोना ओमफ्राय इसे माने मोनाबावबा जि समायना नुखागोन माने एरियाखौ ना जेथिंजाबो मानसियानो मानसि बे सिङाव बुहुत मानसि दङ बे दैमागुरियाव थांगोन ना थांला जोङो आं बेयाव थांनो होननासो फैदोंमोन ओरैनो थांनि फै ससे गोजांनायनि साहा लोंहैनो आंना बोराया नै साहाखौनो लोंनोसै आरो फैदो होमबालाय जोङो दायो साहा लोंनो थांनोसै ना जेबो भिडिअ मोजां बानायनो हानाय नंला आङो मानो होनबा नै बारा मोजां नुबाङासै मोनाब्लि जाबाय नालाय एसे ना इ दैमागुरियावहा थांनो होननासो फैदोंमोन आं नै बोराया लांलानो मोनाथारनायखाय साहा लोंनानै थांनोसै मालाय मानसिफोर फैसोगारदो दिनै बेसेबा दा आरो डिसेम्बरनिफ्राय मानसियानो मानसि जासिगोन आरो इयाव ना दायो जोङो मोनसे दखानावहा हाबदों नै साहा लोंनो नागिरदों एसे मोनाब्लि जाबाय नालाय मा होनना बुङो मानासनि गेट खाथियावनो आरोना बिराद गोथाव जायो बेयाव संनायफोराबो ओमफ्राय बेयाव हाबबाय जोङो बोरायजों आंजों बेरायनो लाबोनाया मोनाथारबाय बेरायनो लाबोनायानो दानि 3टासोआवनो फैनो मोननांगौमोन मोनाना फैखाबायना जोङो एसे माने 4टासोबाथ' एसे मोनाब्लि जाखायोआनो ना ओमफ्राय मेगि जानोसै आयौ मोनफैबाय ना मालाय नै संख्रिया एसे बाराथार ना जाखार' बाबु निमखটো অলপমান কম দিবি দেই তাতে মেগিত पास्ता जाबाय मबाइलाव नुवानो ना मोनफैबाय आंनाबो मोनफैबाय जानाय नायनो आंनिखौ मेगियाबो गोथाव जाखायो ना खनसे जालांफेरखाबायना आङो फैनायाव नोंबो फैदोंमोन संना बेयाव जादोंमोन ना ओमफ्राय मिथिगौ आङो टेस्टि जायो संनाया गुदुं दे लगायना ला 비만 또 없구만 토하자 뭐 이렇게 봐 좀 파우려 이거 गुदुंथार संनाया नोंलाय नों लोङासा एक कप नहय भाइटी साया हाइजें होनाय नालाय होगोन ना हाइजें तेजपातबो होदों खोमा जाबाय आंना मोजां मोनबायना जानानै जाखांबाय जोंहा थांसै जों बारा मोजाङै भिडिअखौनो बानायनो हादिया ना मोनाबाय नालाय आरो थावथौदो जाबाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्रायो दाथ' नै पुरा मोनाब्लि जाजोब्बाय जोङो दायो थांबाय थानोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय ना नों बाय बाय होना नामा बाय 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 थांबाय थानोसै जोङो